फेमिलिफोरजोंनो मोनहैयो आरो लोगोफोर ओमफ्राय साइकेलजों थांगासिनो आङो मेदामजों लोगोफोर आं दा मोनहैबा नोंसोरनो स्कुलखौ देखायनोसै एसे हायोना हाया नायनोसै थांगासिनो आरो दा साइकेलजों हारसिं नोंसोरनो मोनहैगोन लोगोफोर बिदिबा आं लांबाय थादो बे लामाजोंनो थांबा लोगोफोर नायदो नोंबावै ससे थांबावनांगौ आरो मोनहैथ'आखै मोनसे दखान सक मोनो आरो लोगोफोर बेखौ बारलांनांगौ ओइला दखाना ससे ल'थारसै लोगोफोर मोननोसैयानो आरो ससे थांबावबानो मोनसिगोन मोजांखा बोथोरा दिनै बार खोलो खोलो बारगासिनो साइकेल सालायनो गरमबो नङा माबो नङानो दसे थांबावबानो मोनबाय आरो लोगोफोर सानफ्रामबो बिदिनो साइकेलजों फैखायो आरो आं एखमबा समावल' ओमफ्राय बे गारिफोरजों दोनबो जायो आरो ससे ल'खा नालाय लामायाबो दसेनो मोनफैखायो मोनफैबाय आरो आङो बेखौ दोननानै लाबाय बेयाव थांनोसै एबार स्कुला नै मोनफैबाय आरो बेयावनो स्कुला बेनो लोगोफोर जोंना मोनफैबाय आरो आङो सिङाव भिडिअ खालामबाय थाला आङो बेखिनियानो दोनथ'नाय जासिगोन आरो आं लोगोफोर भिडिअखौ